Happy New Year बयनिसिमबो लोगोफोर मोजाङैनो मोजां देग्लायनि बोसोर गोदानखौ दैदेनलांनो हाथों बयबो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि AS बिजावजालि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आसा खालामो देग्लायनि बोसोर गोदानखौ बयबो मोजाङै मोजां बारहोहरगोन लोगोफोर मोजाङैनो मोजां देग्लायनि बोसोर गोदानखौ दैदेनलांनो हाथों बयबो आरो लोगोसे आरो देग्लायनि बोसोर गोदानाव जोंबो मोजाङै मोजां दावगालांनो हाबाय थाथोंसै अरायबो माने बे बोसोर गोदानखौ मोजाङैनो मोजां सोलिलांनो हाथोंसै आरो बिदिब्ला दिनै जोङो न'आवनो सानैबो रावबो गैबावासो बेनिफ्राय जोङो दा संनाय खावनायखौ जागायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो लोगोफोर जोंना खानाया दाउ बेदर आलु बिलाहि खावसेया एखे दङ सासेया सायहैगासिनो बिलाहि उनग्रोनानै लानोसै नै लोगोफोर दायो बेदराव होनो थाखाय पियास फिसा फिसाथार लाबोदो देग्लाय नङा नैखौ उननायखौ जाबाय लोंलायनो हाथावथाव नै दा जोङो सारायखौ जानग्रोनानै लाबाय ओमफ्राय नै बिखैजाय पियासखौ हानानै लाखाबाय बेदरा बै नै बेयाव दङ जागोन खोनादो थावा दाउआ मेजेम जादों लोगोफोर नै बेदरखौ हरनानै लानोसै हनै खारेन्ट रावबो गैया सानैल' लोगोफोर नै बेदरखौ हरनानै लानोसै हनै खारेन्ट रावबो गैया सानैल' इन्टारेस्ट जानाय नङा बारा रावखौबो लोगो लायाखै जोङो खामानिफोरबो सोलाबखाया नालाय रावखौबो लायाखै orang kan kerja di mana? Ini yang lang nagan di dalam. संबाय दं लोगोफोर दासो रुनानै लाग्रोबाय आलु कबिखौ बाहेराव सङा दिनै सिबा थाव ओंखारबायस' मेजेम आं दहाय होनदोंना दाउआ मेजेम जादों होननानै Dosa may bisa ka lang din. Kailang sasya na ikijay. Alu di ka. Alu na hayang na buhin yaman din jajaka din eh. Dedek dito. Suno mo na ba ba? Ay, bilahi. Marsa ka mohor. Ini dong, kita lah, ini ya. Jinjang itu dong. Orang anak konan konan. Ini lagi apa ya? Grup tuh ada ya sih.
ไม่หลับจากก่อนबेनो सिदा लोगोफोर एसे माने आलुआबो मोनखाबाय अलाबो मोनखाबायानो रुदो नालाय एसे ओरैनो नावमान होनोसै आरो थान्दा नागिरो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दा ओंखामाथ' मोनखांबाय ओमफ्राय बेदर मोनसिगोन मिनि जानो नागिरोไม่หนาวจัดก่อนนี่ก็จะเดือดเร็วเลยนี่เลยเอ๊ะนี่เลยเนี่ยใครแกIni ikan ini. Wow. Tasty. Cari lo juga habis coba sana sih sana. Masih macam ni. Yes, coba sakit nih. Mar macam mana lagi? Lu kawin lagi. เหมือนใหม่แล้วก็พอทุนเจแล้วหนังสิเกิมไพรส์เนอะजागायनोसै दिनैनिखौ ओइ लाबोनाय दंखायोमोनानो टेस्टी औ नों सुखुदों नामा दहाय मा सुखुदोंमोन आङो न'नि लाबोदों मा सुदोंमोन आङो हाइजें सामब्राम बिलाइ सामब्राम होनबा बोरैबा खोनाया थाङो पियास बिलाइ बर'आवलाय सामब्राम होना होमबा सामब्राम लोगोफोर दा बेदरा मोनबाय नै संखांबाय जानाय जोंना पार्टिया मोनालायबाय ओमफ्राय भाजा जाबाय लोगोफोर भाजा जाखांनायनि उनाव जों ओंखाम जागोन जोङो ओंखामखौबो जानो हागोन ना हाला मिथिला आरो ओमफ्राय दा भाजाखौ जागोन जोङो खाना नालाय लोंग्रा दंमोन नाथाय जोङो लोंला दा मोनाबाय जोंना ओरैनो सानैजोंनो सिम्पोल खाना गोदान बोसोरनि15배. 내 벤치야. 손으로 넣는 게 싫은가? 내려놔라 싫은가? 빠빠빠빠는.
आलासिबो फैदोंमोन लोगोफोर मोनखां जानो गोनाङाव ओमफ्राय दोनथ'बाय आलासिफोरनो गय खावनानै होबाय एगार'थायाव थांनानैसो दासो 모자खै एसेसो सानैजों नालाय खानायाबो जोंना गोसो बायदि जानो हायो आरो जानला मेनला टाइमाव बोसोर गोदान फैनायनि माने फुराना बोसोरखौ मोजाङैनो एगार'नोसै जोङो लोगोजों सानैजोंनो बेरायनोबो हायाना बेलेगफोराव थांनोबो हाया जोङो लिंहरदोंमोन आब' गलापिया थांनानै नोंला मोनसे नोंनालाय जानायालाय एसे हाराखौनो फै Ana जोब्बाय लोगोफोर नायहैबावब्रा जाबावगोन गोसो बायदि जानांगौ मोननायावनो एसे भाजा जादो इयो इदि बुरजा सा लोंगोन आरो सा ओंखाम जायाखैना ओंखाम जायैखाय जा लुगैबाय गाबोन गरसेफोर जायोना दङना खानानै दोन थाब रोंगोनलै सासे माया गारिफोरखौ ना थाब रोंगौ आंनो अलखौ नाङा आं जानोसै खैजालांबाय दिनै गारि गाखोनो मोनाखै सिखायाखै आं दिनै बाबुखौ गाबोन फुङावनो खुगाफोर नांगोन दे बेसेबा खें खें खालामबाय थादो दिनै माबा हगबानो गाबदों गथ'आ दिनै बेयाव हासो ओंखारफैदों मिथिगोना हौवा थाफैदों खथ'आ आं खिथु फैबाना ओमफ्राय जि मोजां ओंखारोहाय ग्रोब ग्रोब ओरै हरग्रोनानै खिथुखौ लासै बोथ्रोदबोयो रोंगोन इयो ना एबार बेसेबा लासैहाय ओरै जानायफोरा रिस्थ'जोंसो जायो ओरैनो जाया जि मोजां ओंखारोना भिडिअ लानायबा हामगौमोन जोङो माने बियो जानला मेनला ओंखारनायबा आं खुग्लुबखासिगौमोन आं जि मोजां खुन्थाखौ दांना गेलेफैगासिनो इयाव थानानै जादोंमोन मा जानाय जाखो बिलाय आं जानो
ôi xin đi cao xin thật làm này nó không đâu ra phải hay đừng cái na giả nó sẽ đứng ăn sao ra mắt rồi vậy đâu nhưng mà ra còn mà đâm ra không ăn được gia đình mà đã hết sữa xíu đâu mà những tàu này biết được không chị em hai được ra cái trong bài ăn ngon quá luôn nàng đi sẽ ra hai đi sẽ đi chỉ đi phát ra vậy sẽ có thằng có thằng có gì nào cái gì đi bạn xin ra hai đứa nữa ăn được rồi thì các bạn giả na xin thay đi free ăn một tí xin một cái này không đi sổ ra dây dây mới đừng ra được luôn cái đấy lấy cái phần giả không bay ngàn nhá liền qua bên đâu ăn thằng không xếp cái này cái này cơ cái này cái này cái này chú mình đang nào đi khăn đó mẹ nè कारजिया ओरैबादि गोखै आं माने लासैथार जायो आरो ओंखायनो उन जायो जों फैफिनबाय नै बिनिफ्राय न आनबाय थायो आहाहाहानो नांगोनो याहे मा आब्ला दा जोङो फाजाखौ जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै दा ओंखामखौ खैथायाव जागोन मिथिला ओंखामखौनो उखैगाबाय फाजाखौनो बुरजा जाबाय नालाय लास्टाव माने जाखांनायनि आरो खेबसे होनबावनोसै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै लोगोफोर दा जोङो ओंखामखौबो उखैयाखै नालाय फाजा जानानैनो उदै बुंनायखाय ओरैनो थाथ'बाय दा मोनायावसो जानोसै जोङो ओंखामखौ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय सासेया दा नानिया गाबबाय नालाय नानिखौनो लानानै दङ इयो बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय